आसाम जाय बिथांमोना फाइनालाव देरहानो हाबाय बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों लिस्टखौ थाबैनो हरनो थाखाय बेसेबां खावलायदों এতিয়া আমাৰ গাৰ্লছ আকাৰ বা ছোৱালী আকাৰ আণ্ডাৰ 19 যিসকলে কোৱালিফাইড হৈছিল ফাইনেল খেলিবলৈ আজি হবৰ বাবে অনুৰোধ জনাইছো চম্পা বসুমতাৰী আমাৰ নেশ্যনেল খেলুৱৈ ধনেশ্বৰী आङो दायो दंफैयो जोंहा नोलोबारि गेलेग्रा फोथाराव दिनै बिनिनो आसाम महारन खेल फाथिनाय जादों दिनै सेथि खेल आं बेयाव माखासे नोंथांमोननो खिन्थिलांनो होननानै माखासे भिडिअ शट बानायनाय जाबाय माबायदि खेल जादों बेखौ आं दायो खोन्थालांसै नोंथांमोना बिदिबा आंजों लोगोसे थांफाबाय थादो नै आंजों दंफायो जोंहा धोरोम बिदा गिदेर बिदिबा आंजों लोगोसे नोंसोरो थांफाबाय थादो माखासे आयदाफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै मा खेल होनाय जादों थौदो बिदिब्ला लोगोसे आंजों नोंथांमोना थांफाबाय थादो अके चलो लेट्स गो ফার্স্ট প্রাইজ কোনে লব কোৱাচোন ফার্স্ট প্রাইজ কোনে লব ক আন্ডার 19 গার্লছৰ আমাৰ ফাইনেল হ'বলৈ হাজিৰ আছে नों लागोन ना सोर लागोन फार्स्ट प्राइज नों लागोन अके बेसेबां खारनाय बियो 100 मिटार सरि 100 मिटार ना 19 फाइनेल চলি আছে গাৰ্লছ আকাৰ ফার্স্ট প্রাইজ লবি না আৰু হা চাইলছ নেকি 19 বছৰৰ खोन्थाबाय आङो 100 मिटार फार्स्ट प्राइज लबि नेকি नोंसोर गेलेला नामा नोंसोर नों नायग्रा नोंसोर गेलेला তোমালোকে নেখেলে কেলে ও না তোমালোকে খেল হৈছে বুলি গম পোৱা নাছিলে নেকি পাইছে এটা মানে নেখেলে হা নেখেলে না আচ্ছা তোমালোকে খেলিব লাগিছিল আকৌ नै তোমালোকে নেখেলে ন ओरैजाय खोन्थाजोबबाय आं नै गासिबो नै सोरनि सादाखौ आंनि सादाखौ मोना नै ओमफ्राय मा लाजिखो ना माखो नोंथांखौनो सोदों लाज কৰিছে নেকি তোমালোকে খেলিব লাগিছিলে আকৌ सादाया नै सोरबा सिङाव माने मा होनदों स्पर्ट्सनि खेत्रआव साथा अखारो सान्दुंखौ गिनांगौनि जेबो गैयानो गिनाङा माने सान्दुंखौ अखाखौ नोंसोरानो गिदोंसो नै बिसोरा नै साथा गंसे साबेसे थादों बिसोरो साबा सयजन आयु सान्दुं गिख' नोंसोरो गेलेनांगौ नोंसोरो তোমালোকে কি খেলিলে নাই খেলিব না খেলা নাই খেলিব হে কি খেল খেলিব তো দিয়া রান এটা মানে বয়সৰ হোৱা নাই ন বৰ্তমান হোৱা নাই एबव 19 अच्छा एबव 19 नोंसोर मा गेलेयाखै बोरै जाबाय रिटायार जाबाय नोंसोरो आन्डार 19 प्लास जाबाय अ एबवआवसो आपाराव थांबाय नोंसोरो आपार गोजौनि गेले खेलेबोलै मन नाय नेকি इन्ट्रेस्ट नाय আমি খেলিব নোৱাৰো নোৱাৰো आं दहायो फार्स्ट खारनायाव मोनदोंमोन ओमफ्राय दायो 100 मिटाराव बेसेबां मोनखो हादिया हादिया दहाय फार्स्ट खारनायाव 100 मिटाराव मोनसे ग्रुपाव आं सेकेन्ड मोनदोंमोन ओमफ्राय बे एबार फाइनाल गेमाव मोनदिया आच्छा फाइनालाव फेल नोंसोरलाय इसोर सानै गेलेयाखै बिसोरो फार्स्टआव सानैबो तलागे পোৱা নাই ন কোনে কি प्राइज पालायो তোমালোকে খেলা নাই खबरा बोरै सोर मा मोनखो मा खेल थांखो मा खेल मा खारनाय 100 ओमफ्राय 100 सोलिगासिनो बर्तमान बेसे हौवासा फाइनाल थांगासिनो दं हिनजावसा आरो हौवासानि आन्डार बेसेनि आन्डार 19 आन्डार आरो 19 जोबनायनि लामा फैथ'बायना ना फैथ'वाखै बिसोरना आन्डार 19 फाइनाल जाबाय बयस गार्लस दा आपनि फैगोन ना आच्छा ओमफ्राय माने गेलेग्राफ्रा बेसे बुरजा फैदों बायदि नांगौ बायदि फैदों ना गेलेग्राफ्रा नांगौ बायदि एसे फैसा हाबदों नांगौ बायदि टिम मोननै जानो हानाय मादों 30सोनि गेजेराव आरो 30सोनि गेजेराव ना बायदि खोन्थाबावनोसै जोंहाय अबे जायगायाव दंमोन गवायाव गेलेथारदों गवायाव ना ओमफ्राय माला गेम दंबायो दाथ' अल आसाम जागोन 25आव ओमफ्राय दा बिनि सायाव बे गेलेग्राफोरनि सायाव माबाफोर बुंगोन नामा गेलेनायनि खेत्रआव मोजाङै जादों आरो माबायदि गेलेनांगौ औ खेल महारन थेंक इउ ना माने मोजां माबा आइडिया मोनसे लानायनि थाखाय मानो होनबा गेलेग्राफोरखौ मोनसे स्कोप होनायनि थाखाय नङा होमबा ना बिसोरबो जेनेबा मोजां गेलेनानै जाहाथे स्टेट लेभेलाव थांनो हायो नङा होमबा ना
তোমালোকে এতিয়া কোনে ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ পালে नों मोनबाय आरो बेसे मिटार खारनायमोन नोंलाय 100 मिटार बिराद मेंसोगोराबाय नामा मेंबाय ओमफ्राय उनाव नों मा मा गेलेबावदों भलिबलाथ' जाथ'वाखै काबादि दां आदसा होमबा दा लोगो मोनगोन दे साथामबो फार्स्ट सेकेन्ड थार्ड मा खारनो हादिया नामा खारनो हायासै ना सोलोंदों कोने फार्स्ट पाले साउंड कोने फार्स्ट पाले फार्स्ट ना सेकेन्ड थार्ड सेकेन्ड आसो कोन सेकेन्ड मौसुमी गगৈ सोनिया पेगु थार्ड मौसुमी गगৈ फार्स्ट নহয় চৈতবতী বড়ো পাঁচ মৌসুমী গগৈ সেকেন্ড সোনিয়া পেগু থার্ড सोनिया पेगु थार्ड रेडी स्टार्ट जागिरबाय नै होबाय जाजेनबाय एबार फैलायबाय जोंहा हिन्जावसाफोरनि खारनाय आन्डार 19 स्टार्ट जानोसै नै एसे बिनानाव खोन्थालांग्रोनो आङो 200 मिटार खारनाय स्टार्टिं जाबाय जासिगोन आरो जाथ'वाखै नै रेडि जाबाय रेडि जाबाय ना रेडि हा बेस्ट अफ लाक दै खारजेनबाय नै फार्स्ट सेकेन्ड थार्ड 400 मिटार्स जाबाय थार्ड पजिशन जाबाय 4 पजिशन आसाम पुलिस प्रेक्टिस ना दल ओरै फैबाय 5 पजिशन बिसोरबो माने आसाम पुलिसनि प्रेक्टिस खालामबाय दङ 5 पजिशन